दिनै खाजियामाटी VCDC मावख'आव 37 नं धोनस्री समष्टिनि TCLCC मासिगिरि रुजुग्रा मोसाहारिनि दैदेननायाव WPT Bc Btc सरकारनि अनसाय बिथांखिनि गेजेरजों फिसा फिसा फालांगि मावनानै नखर खुंनाय गासै मोन 190 नखरफोरनो 5,000 रांनि चेक बिलाइखौ राननानै होयो। TCLCC मासिगिरि बिथां रुजुग्रा मोसाहारिया बुंथियो दि बे बिथांखिनि गेजेरजों गोरिब नखरनि फालांगिरिफोरा मोजां मुलाम्फा जादों आरो नखर दैदेननो राहा मोनदों। दिनै नैबे 37 नं धोनस्री समष्टिनि सिङाव थानाय जायफ्रा गरिब थाखोनि फिसा फिसा दखान बा बेफारफोर खालामना जायो भेन्डर हिसाबै जों बिसोरखौ मिथिगौ। बिथांमोननो बिटिआर सरकारनिफ्राय WPT डिपार्टमेन्टनिफ्राय अनसाय बिथांखि होननानै मोनसे स्किम नाम होनानै दिनै प्रजेक्ट खालामनानै जोंनो राननो थाखाय हरदों आरो बेवहाय प्राय मोनफ्रोमबो समष्टियाव 200 करि मानसिनो 5,000 करि राननायनि मोनसे थांखि लानानै जोंखौ बेखौ राननो होदों। दा बे हिसाबै मानगेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय जि जोंनो अनसुंथाइ राननानै होनो होदों दा जों बेखौ राननानै होदों। दा साबैसे बेनिफिसियारिया मोनगोन? बेवहाय गासै जोङो 200 बेनिफिसियारिनि थाखाय जोङो नामखौ हरदों आरो बेवहाय गासै दा 190 मानसिफ्रा अलरेडि बे सेंसन लेटारा फैबाय। दा बेनिनो डेम' हिसाबै जों दिनै बे चेकखौ राननानै होदों। गासै बिटिआरनि प्राय 40टा समष्टि बे 40टा समष्टियावबो हरदों कनस्टिटुवेन्सियाव MCLA कनस्टिटुवेन्सियाव। दा नैबेयावहाय 37 नं धोनस्री समष्टियाव बिटिआर सरकारनिफ्राय बेखौ जोंनो राननो हरनायखाय नैबे 37 नं धोनस्री समष्टि उदालगुरि बिनि सिङाव थानाय जेसेबां बेनिफिसियारिफोर दं जों दिनै बेखौ राननानै होदों। आच्छा, दिनै बे चेक राननायनि हाबाफारियाव नोंथाङा मा फोरमायो? दिनैनि बे चेक राननायनि बे हाबाफारियाव WPT BC उदालगुरि साब डिभिजननि मासिगिरि बिजन दैमारि बिथाङा बाहागो लानानै बे बिथांखिनि गेजेरजों गोरिब नखरनि रायजो राजाफोरनो अनसुंथाइ हरनायनि थाखाय BTCनि चिफ प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावो। अनसुंथाइजों जाहाथे बिथांमोना एसेबाबो जाहाथे लाभ जायो बेनि कारनाव बे अनसुंथाइखौ होनाय जादों आरो बेनि जुगिदि जोंनि बे गरिब गुन्द्राफ्रा उपकार जागोन होननानै आं मिजिंथियो आरो लोगोसे जोंनि बे बिटिआर सरकारनि जेजोन चिफ प्रमद बर' बिथांखौबो जों बाख्नायनो गोनां जे बेफोरबायदि स्किम लानानै जोंनि गरिब गुन्द्रा मानसिफोरखौ बा फिसा फिसा बेबहाय खालामना जाग्रा गलादारिफोरखौ जाहाथे मदद होनायनि थाखाय बिथांखौ निस्सय धन्यबाद होनो गोनां आरो साबायखर बावनो गोनां। दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै जाना थांबाय आरो डेम' हिसाबै जोङो 10 जननि डेम'खौ जों रानबाय आरो बाकिफोरा जेखिनाखि लिस्टेड जायफ्रानोखि नाम दङ बिथांमोनाबो गासैबो मोनजोबगोन आरो प्रसेस खालामनानै बिथांमोननो गासैनोबो होनाय जागोन। बे ओमफ्राय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय गिबियावनो दिनैहाय जिखिनि अनसुंथाइ मोनदों 5,000 बेखिनिजोंनो जोंनि गरिब गुन्द्रा मानसिफोरा बुहुत गोजोननाय थायो आरो जिखिनि बे 5,000 बेखिनियानो जोंनि थाखाय बुहुत धन्यबाद जायो सम मोनसे। बिनि थाखायनो बिटिआर सरकारनिसिम थोजासे साबायखर आरो दिनै जोंनिनो TCLCC चेयारमेननि आखाइनिफ्राय जों बे अनसुंथाइखौ नाजावनाय जादों। बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'बाय। मोननानै गोजोननाय मोनदों मोननाया 5,000